नाजानाय थायोब्ला जाफुंसारनायनि जेबो बाथ्रायानो फैया आरो गोसोआव मोनसेल' थांखि लानांगौ जिहेतु नोङो सानसेबाबो जाफुंसारगोन बे थांखिखौ जुदि नों लानानै सिगां फारसे आवगायलाङोब्ला बेयाव जाफुंसारनायनि जेबो बाथ्रायानो फैया दा दिनै बेखौ सासे देहायारि जेंना गोनां सासे उन्दै फंबाया दिनै मावफुंनानै खिथादों बेखौ जों नैबे समाव दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे अदला खासिबारियाव आरो बे अदला खासिबारियावनो दिनै देहायारि जेंना गोनां सासे उन्दै खुदियाया दिनै ओनसोलजों लोगोसे नैबाव जिल्ला नाङैनो मोनसे गोग्गानाय लानानै फैदों आरो सोर बियो फै जों नैबे समाव दिन्थिनि जितु आंनि केमेरा पार्सना बे समाव नोंथांमोननो दिन्थिदों जिहेतु नैबे अदला खासिबारि गामिनि जि नुबायथा दैमारि फंबाया दिनै देहायारि जेंना गोनां नाथाय गावनि देहायारि जेंनाखौ दिनै नेवसिनानैबाबो गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बे समाव थांनाय बावैसो जितु सेबा बर्डजों फोसावजानाय जि मेट्रिक आनजादनि फिथाइ बे मेट्रिक आनजादनि फिथाइयाव बिथाङा सेथि मासि आवग्रिनानै दिनै अदला खासिबारिजों लोगोसे दिनै उदालगुरि जिल्ला नाङै बे समाव गोग्गानाय लाबोनायखौ जों नुनो मोननाय जादों थारैनो जों बुंनांगोन जितु बिथांनि जितु न'खरनि जितु थासारि बेयो खोब मोजां नङा बिथांनि जितु बिफा बा बिथांनि जितु बिमा बिथांमोना दिनै दिन हाजिरा खामला मावनानै बे समाव गावनि देहायारि जेंना गोनां उन्दै खुदियाखौ लानानै गोथौ जिंगायाव दङ थारैनो जोंबो नुदों जिहेतु बिथां नुबायथा दैमारि फंबाया दिनै थांनाय जितु मेट्रिक आनजादनि जितु फोसावनाय फिथाइ बे फोसावनाय फिथाइयाव बिथाङा सेथि मासि आवग्रिनानै दिनै नाजानाय थायोब्ला बियो जाफुंसारनायनि मोनसे फिथाइखौ मोननो हायो बे खामानिखौ दिनै मावनानै लाबोदों बे समाव आं मिथिनो नाजानाय जिहेतु बेयाव नुबायथा दैमारिनि असे बिमा सोदोमस्रि दैमारिया आंजों लोगोसे दङ आं बिथांनिफ्राय बे समाव माखासे बाथ्राखौ मिथिगोन खुलुमबाय आंनि मुङा सोदोमस्रि दैमारि आं नुबायथानि बिमा आंनि बे फिसाया मा होनगोन जोनोमनिफ्रायनो होनना बुंनांसिगोन बिनि देहायारि जेंनाखौ बेहा जोबोर लोरजिया उन्दैनिफ्रायनो थाबायनो हाया ओमफ्राय आरो जेबो माबाफोरखौनो जेबो खालामनो हाया आरो बियो बेखौ गोबां उन्दैनिफ्रायनो हेफाजाब खालामबोनांदो मानांदो मानो होनबा बियो उन्दैनिफ्राय मानबायनोबो हायासै जिरायनायखौलाय एसे एसे हायोमोन थेवबो बियो उनावहा हाया जालांबाय आरो सिगाङावलाय लिरनोबो हायोमोन फरायनाय समावहाय एसे एसे हायोमोन आरो जेब्लानो से थाखोआव हाबदो अब्ला जेसेबांनो सेस्था खालामनानै बियो लिरनो हादोंमोन आरो एसे लिरनो हानानै बिदिनो एसे लिरनानै लास्टावहा आनजादफोरावहा लिरनो एसे हाया जालाङोमोन आरो ओमफ्राय थेवबो सारमोना आंखौ लिरनो थाखाय बुङोमोन आं लिरना होयोमोन लास्टावहा लिरख'नो हायिखौ बेनिफ्राय मा होनगोन बे क्लास 8निफ्राय मा बे समाव लकडाउनबो जादोंना लकडाउन जानायनिफ्राय बियो फरायसालियाव बारा थांनाय जायासै बिदिनो मबाइलबो नायैनो ओमफ्राय बिनि देहायाबो माबा जालांबायना रालांबाय थेरापि होनो सम गैया जालांबाय मानो होनबा स्कुलावनो मा होनगोन 9टासोनिफ्राय लांनाय जायो बे फुं समखिनिखौ ओंखाम संनानै जाहो लोंहोहै माबा 9टानिफ्राय लांनाय जायाखैना 9टानिफ्राय लांबोला आरो इथिं स्कुल सुटिया मालाबा 2:30 मालाबा 2टायाव गयो आरो बेनिफ्राय बे समखौ बेयाव थाहैनानै मानसिया मेंनाय बायदि जाखायोना बिदि समाव बियो आङो स्कुलनि गना फैनानै थेरापि होनो नामायबा बियो मेंनाय मोनदों होननानै खालामजायामोन आरो थेरापिखौ बेनिफ्रायनो ओमफ्राय थेरापि होयैनिफ्राय बिनि लिरनाय मानाय माबाफोरा आखाइफोरा रोदाफोरा गोरा जालांबायना बिनि थाखायनो बियो लिरनायफोरखौ हाला आरो थेवबो बियो फरायनायफोरखौलाय मोजाङैनो फरायबाय थायो फरायनायाव गोबां आं हेफाजाब खालामना होबाय थायो बिनि थाखाय मानो होनबा बियो सिगाङाव बोर लानानै फरायनो हायोमोन दायो बोर लानाबो फरायला बियो आं बोर लानानै होनाङो आरो बिजाबफोरखौ बोरला होनानै बियो फरायबाय थायो फरायनायावलाय बिराद मोजां गोबां उल्टा पाल्टा माथिं मा दों माथिं मा गैया बेखौ बिजाब गांनै गांथाम लानानै फरायो आरो बियो मिनिंखौबो लागोन बिथिं बिजाबखौबो लागोन बेनिफ्राय आरो मा होनगोन मा मोनलाय बाबा बिजाब मोनसेया बिखौबो जिखुनु गांथामखौ जिकेखौबो बिखौबो नायनानै फरायो बियो मानो होनबा बियो बिनिया माबायदि गासैखौबो गोरोजोबो आरो जिकेयाव गोबां भुल थायो होनना बुंदों मानसिया गोबां नोंथांमोना जोनोमनिफ्राय लानानै दिनैसिम गोबां खस्थ' मोनबोबाय नाथाय दिनै मोनसे गोग्गानाय लानानै फैदों बे बिथिंखौ मा गोसोआव मा मोनदांदों दिनै जों
जोबोर गोग्गानाय मोनदों मानो होनबा गोबां खस्थ' खालामनानैब्लाबो फरायहोनानै दिनै आंनि बे फिसाया मा होनगोन मेट्रिकआवहा सेथि मासियावहा देरहानो हाबाय आरो बियो बड'आवहा लेटारबो लाखिदो जोबोर मोजांनि खोथा आं खस्थ' खालामनानै बिसोरनिखौ फरायहोनानै बेसेबां लाखिनायखाय जोबोर गोजोननाय मोनबाय आरो दा फैबाय थानाय समाव बिथाङाथ' बिराद गोबां फरायनायनि इस्सा दङ जोंनि सिगाङाव बुंबाय बिनि थाखाय नोंथांमोना माबायदि हेफाजाब होगोन आरोबाव जेसे हायो एसेबां हेफाजाब खालामगोन होननानै सानदों दायो एडमिसन खालामबाय एडमिसनखौ खालामगोन दिनैसो खालामगोन एडमिसनखौ दिनै खालामगोन मा स्ट्रिमाव होनो सानदों दायो मा स्ट्रिम माने आर्ट्सआव लागोन आरो मा होनगोन आर्ट्सआव लागोन मानसिया लानायालाय साइन्सआव लानो गोसो दंमोनथ' मानो होनबा साइन्सआवहा अंकफोर माफोर गोबां थायो होनना बुंदों ना मानसिफोरनिफ्राय खोनादो जोंबो मोनफेराखैना दासो सेथि फिसा मेट्रिक आनजाद पास जादों दासो गुबुननिफ्राय मिथिनानै जोङो खोनानो मोन्दों नङाबा मानसियालाय साइन्सआव लानो गोसो जादोंमोन दा साइन्सआव हैनायनि खोथायाबोथ' बेयावहा खाथियाव फरायसालि गैयाबा लांलाय लाबोलायनि असुबिदा बेनिखायनो दा जोङो सुबिदा बायदिहै नैबे खाथियावनो होनोसै आरो आर्ट्सआवनो जोंहा गोबां खस्थ' बेजों थाफाबाय थानाय जायो मानो होनबा जोंहा बिखौ थाफानानैनो जेबो खामानि मावनो हाया जोंहा बिहाव बिखुनजो सानै दङ बोराय बुरै बिसोरबो खामानि मावनो हाला आरो जोंहा बिफायाबो जेबो खामानि मावनाय जाया मानो होनबा मालाबा हाजिरा मावनानै जायो आरो फंबायाबो फरायगासिनो बेनि थाखायबो खरसा नांगौ जायो आंबो जेबो हाजिरा खामला मावनो हाया बेजों थाफाबाय थानाय जायो गोबां खस्थ' जायो आरो जोंनि न'खरनि थासारिया बिदिनो सोरबाफोर अनसायनानै नोंथांमोनखौ नायोब्ला नोंथांमोना बेखौ बजबना लागोन लाया जोंखौ सोरबाफोर अनसायनानै नायोब्ला जों बजबगोन जोबोर मोजां मोनगोन जोंखौ बिदि गोबां खस्थ' नुनानै जुदि जोंनि सायाव सोरबा अनसायहरोब्ला जोंहा जोबोर गोजोननाय थागोन मानो होनबा जोंहा गोबां खस्थ' जानानै मावनो दांनो हाया मानो हाया गोबां खस्थ' जायो जोङो आरो आंनि बे सेथि फिसाखौ लोरजियाखौ नुनानै सोरबा अनसायहरोबा आंनिफ्राय जोबोर साबायखर थागोन